खुलुमबाय दिनैनि निउस चेनेल बयनिसिमबो दिनै गणतन्त्र दिवस रिपाब्लिक डे अफ इंडिया दिनै भारत नाङैनो भारत उदांस्रिनि उननिफ्राय 1950 नि 26 जानुवारि साननिफ्राय गिबि खेब हिसाबै खुंनानै दिनैसिम 73 बोसोर आगान सुरबाय बेखौ नोजोर लाखिनानै जों सारा भारतआवनो दिनै बे फिरफिलाखौ बिरहोदों। दिल्लीयावबो बिरहोगासिनो आरो भारतनि जायगा मोनफ्रोमबो रायजोआव बिरहोगासिनो आरो भारतनि खना खनला गासैबो सरकारि बेसरकारि आरो जोंनि आफाद हारि माहारि आफादफ्राबो दिनैनि बे फिरफिलाखौ बे रिपाब्लिक डे आरो गणतन्त्र दिवस बेखौ नोजोर लाखिनानै बयबो बिरहोदों। थिग बिदिनो जोंबो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल थांनाय 27 जानुवारियाव जा एकर्ड जादोंमोन बर'नि थामथि सान्थि बा गोरोबथा सान बे दिननिफ्राय बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जोङो 2020 नि 17 फेब्रुवारिनि मोनसे आसाम गभर्नमेन्टनि नटिफिकेशननि गेजेरजों बे बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ मोननाय जायो आरो गिबि खेब बे दिननिफ्राय जोङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावखुलिनि लांगोनायाव जोङो बे रिपाब्लिक डे बा फिरफिला बिरहोनाय हारिनि बे नेशनेल फ्लेगखौ जोङो बिरहोयो। बेखौ नोजोर लाखिनानैनो दिनै जोङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि अफिसियेल मोनसे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोंनि बे हारि माहारि आफादफोर नांजाबफानाय बिथांमोनखौबो जोङो माखासे बे हाबाफारियाव हांख्रायनानै बे आफाद जोंनि फिरफिला बिरहोनायाव बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथां दं, डिपुटि चेयारमेन सिजन बसुमतारी बिथां दङ, डिपुटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार रमिय' पि नार्जारी दङ, अनिल बसुमतारी दं मावफुं सोद्रोमा, बिनुर बसुमतारी दं, मथुरा बसुमतारी दं, दशरथ बर' दं आरो गोबां मावफुं सोद्रोमा आरो बे ओनसोलनि गासैबो आफादफोरनि गासैबो दैदेनगिरि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि, एक्स-बिएलटि वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि नेहाथारि आरो एनडिएफबिनि आफादगिरि नेहाथारि, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि, बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि आरो गासैबो मेलेमजिबि बिथांमोना दिनै बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो बेखौ नोजोर लाखिनानै जोङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानानै मोनसे जोङो मेसेज होदों जे जोंनि काउन्सिला सोलिगासिनो दङ, सोलिबाय थागोन। बर' माहारिया बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बे सिङाव थानाय जेसेबां दिन थागोन बिटिसिनि बायजोआव बे काउन्सिला सोलिबाय थागोन आरो बे काउन्सिलनि गेजेरजोंनो जोङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थानाय बे गामिफोरखौ जोङो जौगाथाय बिथिङाव लासैनो जोङो मावफुंजोबनो हागोन आरो जों आसा खालामो जे बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल थानाय बे गामिफोरखौबो मोनसे मडेल भिलेज बा मडेल काउन्सिल दानो हायो नामा जोंहा साननाय दङ। बेखौ नोजोर लानानैनो जोङो खामानि मावगोन आरो दिनै बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला हेड अफिस हिसाबै सिमोनसापुरियाव जाबाय, साब अफिसा गुवाहाटीयाव जागोन। बेनिबो अफिसियेल बा माखासे कनस्ट्राक्सना खम समनि गेजेराव जागोन। आसाम गभर्नमेन्टनि हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय जा सरकार बिथांनि दैदेननायाव जोंनि बे काउन्सिलाबो जों मदद आरो हेफाजाब मोनगोन। भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि दैदेननायाव जा भारतनि माखासे जौगाथाय बिथिङाव खामानि मावगासिनो दङ बे बेलायावबो जोङो आसा खालामो जोङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो बिथांमोननि मदद आरो हेफाजाबजों जोङो काउन्सिलनि गासैबो बिथिङाव मावफुंजोबनो हागोन आरो जौगाथाय बिथिङाव जोङो खामानि मावनो हागोन होननानै जों आसा फोथायो। गाबोननि दिनाव जिहेतु थिग बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मोनसे एकर्ड डे थांनाय 2020 नि
27 फेब्रुवारियाव दिल्लीयाव मोनसे 27 जानुवारियाव मोनसे थामथि बर' गोरोबथा बे जादोंमोन। बे एकर्ड दिननिफ्राय जोङो बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला जोनोम मोन्दों। थांनाय 2021 नि 17 फेब्रुवारिनि आसाम गभर्नमेन्ट मोनसे नटिफिकेसननि गेजेरजों। बेनिखायनो गाबोन मोनसे एकर्ड डे बेखौ खुंगोन आरो बाहाय गाहाय मावफुं सोद्रोमा मिनिस्टार बसुमतारीनि दैदेननायाव गासिबो जागोन आरो हाबाफारि मोनसे लादों, मोनसे सावरायमेल जागोन, बेहाय जागोन आरो बेहाय जोङो गाबोननि दिनाव थिग बोसोरसे जायाखैब्लाबो जोङो फैगौ 2022 नि 17 फेब्रुवारियाव जोंनि बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला बोसोरसे आगान सुरगोन। अब्लाबो बेखौ गाबोन जों खुंनायनि मोनसे लाहार फाहार लादों आरो जोंहा गोरोबथा बायदियै जेरै मोनदों जोङो रायजो राजाफोरनो मेसेज होनांगोन आरो बयबो जोङो आफाद आरो दैदेनगिरि बिथांमोनहा, रायजो राजा बिथांमोनहा, फरायसा बिथांमोनहा गासिबो बे मेसेजखौ मोननांगोन आरो जोंबो होनांगोन। जोंहा बिबान दं। बेखौ नोजोर लानानै गाबोन बे एकर्ड डेखौ जोङो अबजार्भ खालामनाय जागोन। नैबे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि हेड अफिस सानजारि नोगोराव थानाय बे मावखुलिनि लांगोनायावनो बेखौ खुंनाय जागोन। गोजोन्थों। भिलेज नटिफिकेसन आरो समस्ति दानायनि हाबाफारिया दा अफिसियेल मुभमेन्ट जागासिनो दङ। बे खम समनि गेजेरावनो जों आसा खालामो फेब्रुवारिनि गेजेरावनो भिलेज नटिफिकेसन आरो कनस्टिटिउन्सि दानाय बे हाबाफारिया जाफुंगोन बेखौ जों आसा खालामनो हायो।